गुड मर्निं लोगोफोर नै फिथा एवना जानोसै आरोना थावनि फिथा जा मागो बायनायनि खेबसे स्राय एवना जाबावनोसै नै दागासिनो दङ आङो बेनिफ्राय नै फिथा जाग्राया नेगासिनो दङ जा मामिया बेनिफ्राय नै आबैयाबो जागोननो ना आबै फिथा जानो लुबैदों नोंसोरो मागो बायनायनि आयु हाबाब आयु हाबाब आयु हाबाब आयु हाबाब बाब जि थिफुखांदों लावथब लावथबनो माबायदि थिफुखांलायलायदों नालाय ओइ मा सना हा गन्थङाव नांदों आयै फिसा मा गन्थङाव नांलायलायखोहाय आयु सिथावलाजोबखोसै दानिया नै लोगोफोर आङो लाव ओंख्रि संबावनोसै आरोना लावजों आलु इनिफ्राय फिथाखौबो एवगासिनो दङ आङो बिथिंजाय मोनजोबाखै फिथाया नै इनिफ्राय माने संखाथारनोसै आरोना नेबाय थाबाथाय गोबाव जागोन नालाय ओंख्रिखौबो संहोलांखानोसै आङो र' गोथाव आबै नै मालाय गाइखेरनि मालाय फिसौजों मालाय फुदुंना होबाय आंनो फिथायाबो गोथावथार गाइखेरनि साहानो फिथायाबो गोथावथार इस ओंखामखौबो जानो होथारदोंमोन ओंखाम जाला दे ओंखाम जाला नोङो गाबोन जागोन गाबोन जाफैगोन गाबोन जाफैदे आबै सबाइ ओंख्रिजों हा दै आयौ आंखौ रायबाय नालाय दै र' मोनबाय नै लोगोफोर दानिया आंना लावजों आलुजों लाब्रा ओंख्रि संनाया नै गोथाव जाबाय आरोना लोगोफोर बुरैयासो मैगं हाना होदोहाय आबैयासो मैगं हादों जानानै ना आबै आबैनि मैगं हानाय जा गोथाव जाखासिगोन दिनैहाय ना आबै गोथावनो बेनिफ्राय मिरामिस जानोसै दिनैहाय बाथोन बुथोन बायदिसिना बानायनोसै आङो मा बाथोन बानायनाय जायो गोथावनो बिलाहि बाथोन दुन्दिया बाथोन सामब्राम बाथोन बानायसिगोन आङो बेखौहाय भिडिअ बानायबाय थालाय लायला आङो दा दसेनि उनाव जानाय भिडिअ बानायसिगोन आरोना लोगोफोर जानोसै नै लोगोफोर दानिया लाव ओंख्रि इनिफ्राय नै दुन्दिया बिलाइ पियास बिलाइ पियास हानानै लाबाय इनिफ्राय नै बानलु सावनाय बिलाहि सावनाय इनिफ्राय नै सामब्राम गुफुर गोथां जानोसै गोथावनो बेखौहाय सिफ्लेग्रोना लानोसै आं नै लाव ओंख्रिया हेल' मामि आं सिफ्लेनि बानलु सावनाय जा मोजां सिफ्लेनानै जागोन दिनैहाय पापा मिरामिस गोथाव जानोसै ना बेदर गैया अबेनिथ' ना बेदर मोनबाय थानो लोगोफोर बिदिनो गोथाव खहाबनाय बानायनानै जानोसै आरोना लोगोफोर सामफ्रामबोलाय बेसे ना बेदर जानो मोजां नङाहाय लोगोफोर बारा जानायाबो ना बयबो मिथिखायो बारा जानायाबो मोजां नङा होननानै ओमफ्राय जोंहा आरो खुगायानो लिव लिव नालाय मालाबा जानो लुबैलायलाङो नोंसोर जानो लुबैयो जा मोजां सिफ्लेखाबायहां सामब्राम गुफुरबो गरसे होनोसै आयौ सामब्राम गुफुरा मासे गोरा जाखो बिलाहि आखाइया आलौ जोबलायलायसिगोनहाय बरिया गोथाव जानोसै जि गोथावनो जि खहाबखासिगोन आयै गोथाव मोदोमखादोंहाय दुन्दिया ओंखामाव लगायना लानोसै नङाबा आखाइया आलौफबजोबसिगोन लाव ओंख्रि
ओइ लाइटखौ बोख्लायनानै मानो जोंथि जादोंथाय बाला बै माबा पर्दाखौ बरिया टेस्टी Đi. Baby đi. dạ Được. ừ. Bye. Ra bay đi có thôi rồi các bạn. Wah, mereka ya. Biji jangan ha. Sabarang gupur. Gethang. Gethang kan jalan na jalan gini. Malah pas sum-sum itin jaya ha. Dạ, lau trước đi. Dạ. Please sao khay nữa. Trời ơi. Lau khổ. Biết sao nó hả? Ăn chung như vậy. Ngon thật. Biết sao nó phết lên nha. Đi. Ấy sao? Ra nhà đủ bác sao cái nữa. Đâu ai nó phải đủ bác sao cái nữa phải dừng. Jalan aja mamnya. Pita जाबाय बा बियो दहायनिफ्राय होमबाबो फिथा जाबा बाला खालामोनो एफागोबाव जाबाय दौबा जागोन नो दौबासो जागोन आं होनदों बे दुन्दियाखौ जानाय नंला इयो हरा सामब्राम गुफुरा सम सम जानांगौ प्रेसार जायो नङाबा प्रेसारनि थाखाय मोजां गोथावथार आंनो ना बेदर नांलायथाराहाय आंहा बिदिजोंनो जि खहाबखायो खिन्थु आंनो सामब्राम पियाज बिलाइ नांथारगोन दे बेखौ नांथारगौ आंनो होमबासो खहाबो आंहा दुन्दिया बिलाइ बिदि ओंखाम जानाया साइकेल सलायबाय 서둬봐
गोथाव गोथाव बरिया बरिया सामब्राम बिलाइजों फिस्ला फिस्ला लिमोनस्रो लिमोनस्रो जि गोथाव खहाबखाबायहां बाथोननिफ्राय बिदि सिफ्लेनायखौ बिराद जानो मोजां मोनथारदों बानलु बुरजा होदोंबा आङो लावआव होआखै आं दुन्दिया फिथाइ लाव ओंख्रिया गोथाव जाथारदों बरिया गोथावथार खहाबदों आंहा नै दैया इयावनो दं मामि फिल्टारनि दैखौ आं इयावनो सरखादों लाव ओंख्रिखौ गोथावथार मोनदां ओंखायनो सुरुबलाबायबाय आं मासे गोथाव जादों दुन्दिया सिफ्लेनायजों लाव ओंख्रिजों समायफबलायथारदों बरिया बरिया गोथाव गोथाव गैला जाखांबाय स्लिमनो जाखांबाय लोगोफोर आं जाखांबाय पापाया दौबाय बिफाजोंसो दौजालायबाय दिनै जाखांबाय आयौ गोरबोलायबाय एसे बायबाय लांसै जाखांबाय लोगोफोर दानिया इनिफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनसिगोनलाय इनिफ्राय सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्लाथाय साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरोना भिडिअखौबो लाइक होदो